Hi guys, खुलुमबाय कामेश्वर बर' चेनेल जानानै खिसाबाय गोसो गोथारै बरायनाय जाबाय दिनै मोनसे टपिक लानानै फैदों बे टपिकखौ सिगांबो बानायखाबाय स' थेवबो बानायनो नागिरदों जायफोरा आंनि चेनेलाव गोदान फैदों होननानै प्लिज साबस्क्राइब खालामना लादो खनाय बेल आइकन दं बेखौबो थुनानै अन खालामनानै ला आरो जायफोरा मोजां मोनो लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव स' टपिकआ बेनोसै 3 आरो 5 मे मासाव जानाय जाथाय बे हिरण्मय खाख्लारिनि फंबायनि आरो लोगोसे सानै बिनि सासे बिनानाव आरो सासे बेलेग बिनानाव स' गेंरेप जादों बेनि सोमोन्दै सावरायनाय स' बेनि थाखायनो जों जाखौ बुंबाय थादोंमोन बेनि जास्टिस नागिरदोंमोन जोंनि माहारिनि आफादफोरा बिसोरनि नखरफोरा स' बेनि सोमोन्दै स' बेनि दा बे धरना खालामनायनि उनाव जाहाथे जोंनि माहारि आफादा बिखेख नाम लानांगोन आं बर' माहारिनि आफाद जाय बर' दुलाराय बर' फरायसा आफादा बे मा होनो धरना खालामनायनि उनावसो बे एक्सन फार्स्ट टेकआव लानायनि एक्सनखौ जाहाथे मिनिस्टारा थांनानै जाहाथे मोनसे बाइट होनाय नुनो मोन्दों स' बेखौनो एसे दिन्थिनो नागिरदों स' नोंथांमोना नायबानो जाबाय थांनाय थाम आरो 5 मेयाव दुनियाव जालांनाय जाथाया थारैनो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा তেখেতৰ নিজৰ সন্তান ল'ৰা এটা হেৰুৱাইছে গতিকে আমাৰ নিজৰ ভাতৃ এজন হেৰুৱাইছে আমাৰ ভাতৃ হেৰুৱাৰ লগে লগে গম্ভীৰ দুৰ্ঘটনা হৈছে स' बेनो एसे दिन्थिबाय रायजोफोर स' बिथांमोना बे रेलि एबा धरना खालामनायनि उनावसो बिसोरनि न'आव थांदों स' जियानो जा स' गिबियावनो आं चेनेलनि जानानै जोंनि माहारिनि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादखौ जाहाथे मानगोनां दिपेन बर' सार लोगोसे गासै सोद्रोमाफोर आरो लोगोसे जेसां आफादफोर बेयाव धरनायाव बाहागो लादों बिथांमोनखौ गासैखौबो गोसो गोरबोजों रोजा रोजा साबायखर थाबाय आरो फिन जाहाथे सरकारनि जानानै जाहाथे जयन्त मल्ल सारा जाहाथे थांनानै जाहाथे नखराव लोगो हमबाय बिथांखौबो जाहाथे सरकारनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जाबाय स' बेनोसै टपिकआ जाहाथे जोंनि माहारियाव माबाफोर खैफोद जाबा जाहाथे धरना खालामनांगौ जादों सिगांनिफ्रायनो दानि नङा गोदोनिफ्रायनो जाहाथे धरना खालामबासो जोंनि गांनाय उखैनायखौ मोननो हादों बेखायनो जेंना जेंसिया सुस्रांनो हादों जाहाथे रावबो जोंखौ ओरैनो प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामना होयाखै स' बेनि थाखायनो जाहाथे जोंनि माहारि आफादखौबो जों रेसपेक्ट खालामनांगौ सनमान होनांगौ स' बेनि गेजेरावनो बुंनांगौ एसे दं होननानै सानो जाहाथे जों गोबां समाव जोंनि फंबाय बिनानावखौ मटिभेसन खालामनानै बुङो जाहाथे नों मोजां खामानि माव बिदि होननानै नाथाय माखासेया उल्थासो बुंफिनो जाहाथे आंनि गोसो आं जायखिजाया खालामनो हाया आंनि पारमिसन आंखौ बुजायनो नों सोर स' बे सोमोन्दै आं बुंनो नागिरदों नाय दिनै जेब्ला जोंनि खैफोदाव गोलैयो जेब्ला खैफोद गोलैया रावबो जेबो बुजिया जेब्ला गिदिर खैफोदाव गोलैयो अब्ला जोंनि बै माहारि आफादफोरानो बासायनांगौ जायो स' फर एग्जाम्पल थांनानै दाखालिनि जाथायखौ नाय जाहाथे जोंनि बर' माहारिनि आफाद जाहाथे एबसु होननानै बुङो बे एबसुआसो धरना खालामनानै बे जास्टिसनि थाखाय फार्स्ट टेकखौ लांनो थाखाय जाहाथे सरकाराबो राजि जादों आरो लोगोसे बुलडोजारजों बिसोरनि न'खौ सिफायनाय जादों जाहाथे बुलडोजार माने बिसोरनि न'खराव जाहाथे बे दखल बे सरकारि हा बेखौ दखल खालामनाय न' बानायना लुनानै लादों बिसोरो साननानै लोगोसे जायफोरा मा होनो जायफोरा गेंरेप खालामदों बिसोरखौ निस्सय जाहाथे गोख्रोंनिफ्राय गोख्रों साजा मोननांगौ स' बेनोसै जोंनि बिनानावखौ बुंनाया जाहाथे नोंथांमोना माहारि आफादफोरखौ जाहाथे सनमानबो होनांगौ माबाफोर बुजायबा बुजिनांगौ मानो होनबा गावनि आंगो एबा गावनि माहारिनि लाइमोन होननानैसो बिसोरबो बुजायनाय जायो मटिभेसन होनाय जायो बेखौ गाज्रि आखुजों लानो नाङा जेब्ला खैफोदाव गोलैयो अब्लासो बुजियो माने बेखायनो फोरमायनो नागिरदों जाहाथे जोंनि गावनि माहारि आफादफोरनो सनमानबो होनांगौ आरो लोगोसे गामिनियानो जायखिजाया माहारिनि सोरबा जुदि इन्टेलेक्सुयेलफोरा बुजायो बे खोथाफोरखौ एसेबाबो लानांगौ आरोना उल्थायै बुंफिननो नाङा स' बेनि गोरै खावलायनाय थाबाय जाहाथे जोंनि लाइमोनफोरखौ नाय दा बिनानावमोननि थाखाय फंबायनि थाखाय जोंनि माहारि आफादा बेसेबां खस्थ' खालामनानै धरना खालामनानै जास्टिस लाबोनो नागिरदों सानना नाय बेखौ बे सिचुवेसनखौ नाय स' बेनि थाखाय आं बे ब्लगखौ बानायनाय जाबाय स' नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा आरो जेसेबां हायो शेयार खालाम कमेन्ट खालाम
आरो जायफोरा बेसेन गोसा समखौ दोनथ'नानै जोबजासिम नायबाय बिथांमोनखौ गोसो गोरबोजों रोजा रोजा साबायखर थाबाय आरो जोबनो जायफोरा गोदान फैदों आंनि चेनेलाव अननानै प्लिज साबस्क्राइब खालामनानै थांदो लोगोसे खनायाव बेल आइकन बेखौनो अल खालामनानै ला स' दिनैनि टपिकआ बारा गोलाव खालामला स' दिनैनि टपिकखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय स' बाय बाय सी इउ नेक्स्ट ब्लग